बै हाजोआव मा गेलेयो रजे दाउसिन दाउला जिब जुनार दाउरायाबो सायो फागुननि बारजों बागुरुम हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि DHWNSRI फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै जोङो दिनै आलासि नङा हाबा जानो थांनो नागिरदों माबायावहाय सारिदुवारावहाय हाबा जानो थांनो नागिरदों ओमफ्राय नै आङो बेबायदि देलायबाय बोथोरा बिराद गरम सान्दुं गोसाथार होनब्लाबो माने खानायखौ बेबायदि लानो लुगैनानै हगारबाय आरोना आङो ओमफ्राय जोङो सोर सोर थांगोन जाहा मुथु ओमफ्राय मुथुनि सासे लोगो ओमफ्राय आं जों साथाम थांगोन ओमफ्राय आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय आङो भिडिअखौ जागायलांसै बिराद गरम सान्दुं गोसा हा जाबाय उफु हाय होनदो ब्राखौ हाय नै जाहा मुथुनि लोगो ओमफ्राय जोंहानि खुरमाबो जायो आरोना ओमफ्राय मुथुनिबो लोगो खुरमाबो ओमफ्राय जों थांनायखौ नायलांबाय थादों लोगोफोर आङो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ जोबोद मोजां देखायनो नाजानोसै ओमफ्राय सारिदुवार गामि सारिदुवार मोननो जों थांना सारिदुवारावथ' आं खनसेबो थांफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय आं नायनायजों लोगोसे नोंसोरबो नायलांबाय थादो सारिदुवार गामिया माबायदि देखायलांबाय थानोसै नायलांदो दे लोगोफोर जोङो हाबा थिलियावहाय मोनफैबाय ओमफ्राय आङो जि उन्दुबोखाबाय जे सिमां नुबाय बिराद उन्दुनो ओंखारबाय खै घन्टा लाखो 3 घन्टा 2 घन्टासो लाबाय आरोना ओमफ्राय जों दायो हाबायाव हाबहैनोसै नायलांदो लोगोफोर बिदि गोरना होयोना मानसिया Madi golele bele. Parking or rasta? Englansi nih, habinci. Diuri. Habe ya boru ni nunga lagi per habe ya diuri ni sih. Kene ya, habe. Max ke kan ada? Hah? Mas kan tuh nanti ibu. Doi. Ni jeng habe ya, hai habinci garin kayak berbayar. Ini जाहा मुथुआबो लागासिनो भिडिअखौ ओमफ्राय आंबो सानै लादो आरोना Hey. Ay kita ni, mobile kita ni. Mobile ada. Asyik. Iba kobo niki. Lokal. Dah cinta. Kita awalnya tuh kayak, Ada nung sih ke. Này dương hà bị bẩn nang dương nôn mà lá tháp phải nên mình lại. Cũng như vậy. Berai tháp phải.
र' जोङो थान्दा लोंहैनि दे Hai, ang langgan hai. कफि एसेसो फै जानै थां भिडिअ औ मानो थांग्रोदो नै जोंना हाबायाव फैनाया फट' लाग्रोगासिनो आरोना फट' लानायाव बेस्थ' गासिबो फट' लानायाव बेस्थ' गासिबो Susah deh, Bio. लोगो मोननानै ओमफ्राय बिदिनो फैदो नोंसोर साब्रैबो ज'दों Nanga. जाया मानो है जाफैबाय जाफै आं ओंखामखौनो उखैखाबा बिखौ मोनगोन उखैबाबो उखैयाबाबो जानोसै आरो नै बोथिसे जागारग्रोनोसै न'खरनि हाबा नालाय बोथिसे जानांगौ आरोना ओमफ्राय बोथिसे जाग्रोना लानोसै ओमफ्राय दा थांनाय समाव बोथिसे जालांबावनोसै न' नोगो दा जालां खाम जाखांबाय खाम जाखांनायनि गय जादो ओमफ्राय आंनाथ' गय जानाया बिरादथारना बिराद जाखायो आङो गयखौ ओमफ्राय नै दायो गय जादों आरोना गरमजोंनो खामखौनो मोजांखौनो जानो हाथाराखै नै जोंना हिन्जाव गोदाना मा जायोमोनला आगै Agak jangan ya. आंखौ बाजै जायो हिन्जाव गोदाना Gimana kurang? पुरा किबा হৈছে दादा टिसु दुटा Sudah kan? माबायदि मोनदों हिन्जाव गोदान जानानै गोसोखौ Wah, मिथिया मादि बुंगोन दा ibu kusuk deh nama coba. जायोथ' न' जायो मोजां नुदों थेंक इउ बेसेबांनि मेकआपा दा बारा माबा खालामाखै बन्द'बो खालामाखै माने माबा सिनाखि खालामाखै हरनोसै आरोना जिखिजाया माहाय गाबगोन नामा नों दा गाबनाङा मेकआपा खारगोन हामा नुगोन न' लाया बे गोजाननिफ्राय लाया बिदि दङ Kan digoreng nih. टेन्टर मान मेटाव নাই নেকি मोजां नुयो माहाबा मोजां नुआ बैयावसो मोजां नुनायमोनलै बैयाव थांगोन माबायदि मोनदों गोसोखौ मोजां हिन्जाव गोदाननि बिदा बियो हरगोनसो दांखावनालाय Cái foto này ba, kamu menjamah nama tapi beri. Ya, aku fashionnya macam tu apa? Lalu apa? गय जादों गय मुतु मा जादों Apa? माखौबा रायलायबाय Ada. गरम मोनाखै एकदम गरम. एकदम गरम ना बासिबायसो नाखै बेसे साफा नुदों इयाव Gorong lagi siapa gua mah? खाम रानदों मिरामिस ओंखाम मिरामिस सादुफोरनि न' सानजौफुनि ओंखाम संनायनि भारा गोग्लैदों आंहा नोंसोरो माला थांगोन दिनै गाबोनथ' जानाय नङा समफोरफोरसो जासिगोन समफोर जाबाय हा जाबाय नै जोङो हाबानिफ्राय दाबो थांथ'वाखै ओमफ्राय हाबायाव मानसिफोरा बारा फायाखै आरोना दा उनावसो फैगोन ना मागोन मिथिला ओमफ्राय टाउनखायसो नामासोना बिराद गेसिं आरोना ना कर'नाखौसो गिनानै फैयाखै नामाथाय मिथिला आरो ओमफ्राय जोंबो दसे थाना थांसै नङा मथो जोंबो दसे थानानै थांसै दसे नायबावदो लोगोफोर एबार जाहा मथुआ दामलायसिगोन दे दामदो नै बेमपाति दामग्राफोरा सासे गैला माने बाहेराव थांदो बिनिखाय दामथाखै आरोना मोसानो फैदोंमोन आङो लोगोफोर दामग्रायानो गैया नै दलर दलरसो दंजोबो दामग्राफोरा महानि नोंसोरो हा गार'गाव बर' नङा
बर' रोङा आरोना गार' गार' देलाय गार' भाषा रायलाय देलाय मादि होनो बाय बिजाब साहा देलाय खाम जाबाय होननायखौ मा होनो एं दानो मिसाजक मिसाजक न ओमफ्राय मा ओंख्रि माइ बिजाग ओमफ्राय हा नाथब ना माने मास ओमफ्राय र' देलाय मा बुंनो देलाय macanga माने मा खालामनो खबनोसै बेसेबां लादों नोंसोर बेसेबां लादों नों हाजार खैजोन साब्रै सयजोन 1000 बारा गैया दामाखैनो माथो ना बारा दा दामगोन दा उनाव बर' गान बजाय दे नाजानो আমাৰ ফালেতো বড়ো মানুহবিলাকে চব বজায় হিন্দী অসমীয়া বড় তামাম আছে আমাৰ ওচৰত গাৰো গোষ্ঠী আছে তো গাৰো গাঁও ফলবাৰী बर' रोंजोबस्रायोना बिसोरो আমাৰ ওচৰতে बेम दामग्राफोरजों एसे रायलायदों आङो लोगोफोर बिसोरो बर' नङा आरोना गार' ओमफ्रायो होमबाबो बर' रोङो माने बांद्राय रोङा आरोना बुजियो मोनसे मोननै हिन्जाव गोदाननो गिफ्टखौ हैग्रोना लानोसै ओमफ्राय नै दै गांगुलायबाय दै लोंनानै लानोसै बिया खतम হয় নাই থাকিলো হেতে এটা সমস্যা এটা আছে स्टेटास WhatsApp स्टेटास फट' लानो फैदों नै लामायावहाय जोङो डिएसएलआरजों लानो फैदोंमोन ओमफ्राय जायासै आरोना मबाइलजोंनो लानोसै जाबाय जाबाय खनसे हाय नांदो दे नै हाय kagus arsi garis number terima हाबायाव रावबो गैथ'आ माने इसेबां मानसिफोर गैथ'आ आरोना फैथ'आखै जोंसो मोनफैग्रोबाय हाबायावहाय हिन्जाव गोदानानो जिरायथ'आखै दा जिरायबा देखायसै जिरायग्रा जायगाखौ देखायहरलाय
Terus apa ke? Lokal na? Hachini? Kelas lagi saya. Pani tu dah sudah gila. Orang nak anda? Kaya. Kong pilih. Goi जादों गय मुतु मा जादों माखौबा रायलायबाय गरम मोनाखै एकदम गरम ना दे होरो खामरांदों Miramis engkau. Miramis. Sadukurni no. Sadukurni engkau संनायनि फाराग गोलैदों आंहा. नोंसोरो माला थांगोन दिनै? गाबोनथ' जानाय नङा समफोरफोरसो जासिगोन. समफोर. जाबाय? हा? जाबाय. Ada apa lo? Mobile saya tu? Yeah, baby. Hai लोगोफोर नै जोङो हाबानिफ्राय ओंखारबोथ'दों आरोना हाबायाथ' जोबाखै जोङो हाबानिफ्राय न'आवबो थांथ'खाया माने माबा मा होनो मामोनलाय बुथु नामेरि पार्कआव बेरायनो थांदों आरोना जोङो एसे दसे ओमफ्राय नै जोङो सोर थांदों एसे नायदो बा आखायाव हरगोन आरोलै आङो हाय जा मुदा गारि सालायाखै ओमफ्राय नै जोंजों फैफानाय लोगोआ बेबो मा होनो गारि सालायनायाव बिराद एक्सपार्टखा ओमफ्राय बेखौ सालायहोबाय आरोना मुदा मेंदोनो ओमफ्राय बिराद गरमजोंनो बोरैबा जाजोब्बाय मोखाङा जेकेब जाजोब्बाय खिन्थु मबाइलाव साफा नुथारदों आरोना ओमफ्राय जोङो नामेरि पार्कखौ नायनो थांगासिनो ओमफ्राय नायलांदो लोगोफोर नोंसोरबो एसे देखायलांसै आङो माबायदि आं माने नुफेराखै आरोना खनसेबो फैफेराखै ओमफ्राय बिसोरबो फैफेराखैनो ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय लामाफोरखौ नायनानै बिराद मोजां मोनदों लामाखौ नाय लोगोफोर ओरैबादि मोजां लामाया बिराद मोजां मोनदों आङो नायनानै मा होनगोन शुटिंफोर खालामनो समायगोन आरोना माबाजों खालामखायो न' ड्रनजों लानानै गोजौनिफ्राय साफायबा बिराद मोजां नुखागोन आंथ' फसायबायसो जायगाखौ
Makanya na yo. Huru. Mana saya bilai permen. Ayo नायलाय लोगोफोर जा मोख्रा दोनखायो Hene जोङो बिस्कुट लाबोनायबा होलांनो हागौमोन ना Ini joma nih. अ नै जमा जमा Pelalan ba. मोख्राजों Karena itu. Jadi bagian aja nih waktu. masih pelawil Kus pin nahi hai. आयो आबौबो नुथारदोंलै मोख्राया आबौ बायदिसो नुमारदों Lahir lahir. Mana kan nama? ओं Jadi bagian aja nih. थ' नै मेरला मेरला Ini mah aku bosan. इमान फिसा फिसा न'आव बिमाफोर गैयाना बिमाफोरा Naik. हो लादों Baca party गथ'जों गथ' बेरायलायदों ओइ नै बिस्कुट जादों जोंबो मिथिनायबा लाबोनो हागौमोन माथो ना Baunan. ini akhirnya mencuri आखाया गुसुं नामा इनिया mencuri Kucing dong. Masih saya sendiri mau belai, mau tahu bisa naik bayu. Bela me ono bicara mah be. Sanjay. Hablang kerala me. Gate mana macam? paling sih Hah? paling sih Right. Nameri resort e fale. गोलावथार Kedua rasta. Jabo dia. আচ্ছা ঠিক আছে थेंक इउ मा दङ इथि Itu sama-sama Arunachal. Arunachal मोनगोन रा Arunachal tahun Palukung tahun. Palukung नै जोङो नामेरियावहाय हाबबाय न' जोङो नामेरियाव हाबबाय न' Namirian रा doin harkoba बेनो नामेरि Namiri सिङाव मा दङ मा नुगोनथाय नायलांबाय थालाय जेबो गैया dong kintu dai nula मा नुयोमोन होमबा Jebu cuma apa? tiger dong Ayo. dong Bai hasil magli rose, dausin daula zib zunar. Daura ya saya pada ni barzeng bagurumba. माथि लामायालाय इथि हा इथिदा इथिलै Masih kan masuk kota. हा मासि नै जोंना नामेरियाव फैनाया नामेरियावथ' जेबो गैया नामेरि रिजर्टआव जेबो गैया ओमफ्रायो जोङो बिथिं मामोनलाय फालुकुं जों फालुकुंथिं फैबाय आरोना ओमफ्राय बैथिंसाय समायना हाजो दङ बेयावहाय जोङो मोननैसो फट' लाहैनो नागिरदों नोंसोरबो नायनो हागोन नै हाजोखौ नै ओइ नुहुरनायफोरा बेयाव एलबाम बानायजागोनलै माथो नंमारगौ ओइ दुब्लियाव थानानै फट' लानोसैब्रा होमबासो Train lain orang itu. ओइ दुब्लियाव थानानै लागोन हाय थाब आया फख्रियाबा बेसे गोथौ ओइ दै गोरलैलायबायसो